अच्छा बारु थाइबानि लारु खाने माथो दाउदै भाजासो जाबाय नोंसोर मा आंनि खानायखौल' नांजाबाय थायो रागा जोंबा सावजुबनानै लागोन हामगौ दाउखा बा बिदि बुंनो बा सावनो नामा ओइ हांगारि बेट्टी केरासिन आरो सलाय लाबोलाय नै जोंना दाउखा राजाया मालाय खर' सावनानै लायोनो आं खर' सावनानै लानो होननानै बुङाखैना आं खानायसो सावनो होनदों दा अच्छा खानायसो होनबा गोरोन्थि जाफ्लांबाय फिसा हौवा खानायखौनो सावनानै लादो ना मा होनो नोंबो जात बुंबाय थानाङा दाउखा बा लेथ्राथार नुथारबाय बिनिखायनो बुंदों मानसिफोराबो आंखौसो बुंदों दानि मानो बिमायालाय नायाखै होननानै खानायखौ एसे मोजां खालामनानै होदो होननानै बुंदों दाबो जेबो बुङाखै नोंसोर थगायदों जों आं खानाय गोसोम लाया आंखौ गोसोमसोम नुयो मोखांखौबो गोसोमसोम नुयो आरो नोंसोर जुदि आंनि खर'नि खानायखौ दुसिबाय थायो अब्ला आं टेनसन जागोन आं टेनसन जानानै डिप्रेसनाव थांगोन ओमफ्राय आं फाग्ला जागोन अच्छा खानाय खर'नि थाखायनो नों फाग्ला जालायनोसै होमबा दाउखा बेथा माथो आंसो मिथिगौ मानसिफोरजों बेसे दुसि जायो गोसोम होननानै बासि जायो बेखायनो आं खानायनि खर'खौ रं लगायबाय ओमफ्राय गुफुर जाबाय बेवहायबो गावनि असे बिमा बिफायानो आंखौ सै मै खालामो आंखौ मावरिया गथ'फोर बायदि बिमा बिफा गैयै बायदि आंखौ रायबाय थायो आंनि खर'नि खानायखौनो दाय नांबाय थायो अब्ला आं मानसि महरै माबोरै थांनानै थाबावनो दाउखा बा बिदि नङा बा नोंखौ जोबोद अनखायो वाइला इसिबां दुखु जाथारबायना नोंहा बे बैसोआव इसिबां टेनसन जालायनाय आरे बेबो खानाय खर'नि थाखाय गोसोखौ एसे मोजां मोनहांदोंमोनलाय आरो बयजोंबो गुफुर होनजानानै खर'आव खानाय कालार लगायनानै एसेबाबो मानसिफोरनि अननाय मोनदोंमोन नाथाय गावनि बिमा बिफायानो आंनि सुथुरबा आं मा खालामबावदे बे जोनोमाव आं थांनानै थानायनिफ्राय थैनायानो साबसिनसै एमावाबा बिदि दा बुं हामा आच्छा खानाय कालारनि थाखाय थैनो लुगैलायबाय होनबा नोङो औ गोसोखौ बोरैबा खें मोनलायथारदों आफा जेब्ला नोंसोर आंनि खर'नि खानायखौ सोम खालामनो खोन्थायो आंनि गोसोआ दुखुजों बायफ्लेजोबो सिसा गिलासखौ आयनाखौ सेफायनानै लगायफिननो हागौ नाथाय आंनि गोसोनि दुखु मोननायखौ रावबो मोजां खालामफिननो हाया मानो होनोब्ला आं जाबाय सासे दाउसा मावरिया एमावाबा दाउसा मावरिया नङा नोङो थाङाबा थां मा खालामो खालामदो खर'आव मा सुनै फोननानै लायो रं लगायो हालदै लगायो गोबोरखि लगायजोबनानै लादो आबा जेबो नङा ये होइना बाद लाजाथे बाद वाइला डेन्जार जाखुमानानै दं माथो आंनाबो दाउखा बेथाया माला इसिबां लनदांदां देरखोब्रा देराखै जाबाय नोंलाय मा थाल लायो आंनि फिसाफोरखौनो थाल लानो रोङा गावासो माबा मोनसे जाबाय थागोन बेनिखायनो गाबोन बाथौ थानसालियाव थौदो बाथौ थानसालियावबो थांथारा नोङो औ थांगोन दे इलेक्सनाबो खाथिनिफ्राय खाथि सफैबायना बेनिखायनो पाप मावनायफोरखौ एसे उद्रायना लानांसिगोन बिदिथ' एफा गिदिर पापथ' मावाखै आं होमबाबो फिसाफोरखौनो पाप मावबाबो मावाबाबो गसाइफोरखौ सिबिबाय थानांगौ आरो गसाइ गैया सानदों इसोर गैया सानदों इसोर दङ दे नोंहा दा जि जारिबाय थासिगोन इसोर दं आं गाबोन खुलुमहैथारगोन दे गे हुइना बा लानजाय थेमफाट डेन्जार रोंखुमानानै दं माथो नोङो आंनि सना हांग्रि जिउ सिरिथा गथ' गथायफोर दं खोनागोन मागोन आरो मोनसे खोथा मा जावलिया बाथ्रा बुंनानै लाखो नों दाखालि बै नेवलाया बिमाखौ लाना फैनानै नायफैलायथारदोंमोन जोंहानि हांगारिखौ मा होनखो नेवलाया माखौ लानानै फैदोंमोन एसेबां गोहो जाबाय आंनि फिसाजोखौ नायफैनो आं बुंनानै हरबाय मोजाङैनो बुजायनानै हरबाय आं होमबाबो आं थांनानै सोंहैगोन मानो फैनांगौ बिदि सुथुर खालामनानै लाबाय थानाङाहाय मोजाङै बुंनानै हरबाय बे आइ हांगारिखौ लिंहरनानै सोंफिनबानो जाबाय आरो आंनोथ' खोन्थाया नोंनो खोन्थागोनदां ओइ हांगारि मानो लिंहरदोंमोन आफा आच्छा बे नेवलायजों नोंहा मा सोमोन्दो दं बुवाखैनो आङो मानो गाबखो बिदिनो आं सोंबाबो सिगां गाबग्रोयो आं नेवलाखौ गोसो गैया नेवलाया जोंखौ नायनो फैदों आं नेवलाखौ मोजां मोना बुदांदांनो साइज गैया नंमारगौना गावनि फिसाजोखौनो फोथाया गावनि बिमा बिफायानो गावनि फिसाजोखौनो फोथाया हाय रे गुबुनालाय मा फोथायनो गावनि बिफायानो गावनि फिसाजोखौनो सन्देह खालामोबा आरोलाय गुबुनालाय मा होनबावगोन हाय आंनि खाफाल दाउसा मावरियायाबो अनजायो गुबुन दाउ बिमा बिफाजों नाथाय आं मानसि जानानै बिमा बिफाजोंनो दाउट खालामजाबाय थायो वाइला जामाइला एसेबां दुखु जाग्रा जाबायना बिसोरो एसेखौनो जेबो सोंजाला मा लाब थांनानै थानायनिसो बाव डाइरेक्ट थैनाय थांनायनिसो खोथा रायलायखायो माथो आंना फिसाफोरा जेबोखौनो बुंजाला दाना एकदम गावसोरासो उल्था दुखु जानानै दिन्थियो माबा मोनसे सोंबाबो बिदिसो बुङो दुखुथिया जिउ दाउसा मावरिया होननानैसो बुङो नुबाय दिनै नोंसाजोनि आखलखौ नुनायालाय नुबाय मालाबा गोगोमैनो शिक्षा होगोन आं बिसोरनो ओमफ्राय दाउखा बेथायालाय
गैया बहा थांदोंथाय फुंनिफ्रायनो न'आवनो गैया आच्छा बारु थाइबानि लारु जियानो जाया मानो मालाय हाफाङासो बिहामजो मोनबाय सोरखौ लानानै फैखो हारसा हिनजाव लानानै फैबाय मालाय जोंहानि एमाव राजाखौ बुंबाय थानाया दा गावनि फिसाला बानलु बेदाङानो लानानै फैबाय दा बैसो जायाबाबो आंनाबोथ' फिसाया बैसो जायाबासिनो खारदोंमोन ना गावनाबो जाफिनबाय दा मिनिनाङाहाय मालायखौ माला मा जायो जेबो हमनो हाया दानि गथ'फोरा ओरैनोबा बोरैबा जाजोबथारबाय बिमा बिफानि खोथाफोरखौ गिया गोदोसो बिमा बिफाफोरखौ गियोमोन बिमा बिफाया माबा बुंगोन होननानै दानि गथ'फ्रा उल्थासो अख्रा खालामनो नागिरो बेनिखायनो मालायखौ नुनानै मिनिबाय थारनाङा आं मिनियाखैब्रा आच्छा बारु थाइबानि लारु नेवलाखौ एसे नोजोर होनांसिगोनलै जानाय नंला आरो हांगारि बेटियाबो थगायदोंना मादों दानि जुगाव मालायनि गथ'खौल' बुंबा जायाना न'नियावबो माबा मोनसे थायो मालायखौल' गाज्रि होननानै दुसिबा जाया न'आवबो गाज्रि हाबखुमानानै थायो बेनिखायनो नों एसे नोजोर हो जागोन दे बांद्राय लेखाबो रोंलायलाङा मबाइलफोरखौ नायखुमाबायनोबो र' टिउसन होनानै होनोसै आं नोंनो एसे एबिसिडिफोरखौ सोलोंनानै लादो नोंबो मिथिं दावथिंफोराव ओंखारबा एसे भागन होनांसिगौ नोंहाबो होमबालाय टिउसनखौनो लाहोदो आरो गोदो उन्दैयाव लेखा फरायनो मोनासै दा फरायफिननोसै आरो जागोन दे सासे मोजां मानसि नागिरनानै नोंखौ टिउसन होनोसै आं थां साहा फुदुंहै थां फुदुंहैनि ओमफ्राय टिउसनखौ माबा सोंदे आंबो फरायनो लुगैथारदों एसे एनै लेखा रोङाबा जाथाराहाय माथो लेखा रोंनांगौथ' आरो एसे एनैखौ लेखाखौ रोंथारनांगौ एसेबाबो जागोन नोंल' टिउसनखौ मोजाङै नागिरनानै होदो गाबोननो लाथारनोसै आं टिउसन होननायखाय खुसिथार माथो फोरोंनानै होनोसै र' एसे रोंनायनि जेबो रोंथाराना फाग्लिया बेनिखायनो जेबो रोङिखाय गोरों हिनजावखौ हाबा लालायबाय दाखुसो ओंखारबाय दिनै साम' खिंख्रिखौ गोसोखांलायदों माथो माबायदि दङथाय फाग्लिया खेबसे खबर लाहैनांगौमोन हौवासो गोदान लाबाय नामा मा सानदोंलै आंबो बिदि सानो नामा ना मा होनो लोगोफोर आच्छा नोंथांमोना सिजन 1खौ बरिं मोनदों होनबाय थायोलै गासिबो होना सासे सानै आरोना नोंथांमोना लाब्रा सेकेन्ड चेनेलाव मानो थांनानै नायाखैब्रा बे चेनेलावसो धामाका जाहांनो हमगासिनो खोथाया जाहैबाय भिडिअखौ बेक टु बेक लाबोनो हायैखायसो बै चेनेलाव बांद्राय धामाका जायाखै नङाबा बै चेनेलाव बिराद धामाका जागासिनो दङ हाफां आरो एमाव राजाया हाबा जागोन ना जाया बे खोन्दोखौ नोंथांमोना नाहैदोब्रा आंनिखौ बेवहायनो एसेबाबो खोन्थाना नायसै जोंना हाफांखौ लानानै थांबाय अमा राजाया आरो मानो लानानै थांदों बेखौ नोंथांमोना नुगोन थांनानै लाब्रा बड' सेकेन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैथां आरो 100K थाबैनो खालामनानै होथां अके होमबालाय भिडिअखौ इन्जय खालामफिनदो नों सानदों नामा जोंहा आइयाल' गोरोन्थि मावदों नोंसा आफायाबोथ' जोबोद दुगा अब्लाबोथ' आं जेबो बुङाखै आं नोंसा आइखौल' बुङाखैब्रा नों बुंथारदों नोंसा आइयाबो बांद्राय खिन्थियो होननानै ओमफ्राय नोंसा आफायाबोथ' एक्सिडेन्ट खालामदों आइखौ आरो बेफोरबायदि एक्सिडेन्टआलाय सानैजोंसो जादों दा ओमफ्राय नोङो बेफोरबायदि दुसिनाङा ना नोंनि बिफायाल' बिफा आरो आंनि बिमाया बिमा नङा नों दाना जोबोद सोलायबाय दे आच्छा नोंलाय सोलायाखै नोंबोथ' सोलायबाय नोंबोथ' जेब्लाबो मादै हाफांनि खोथाखौल' लाबाय थायो बेनि खोथाखौ लानानै नोंबोथ' आंखौ इगनर खालामग्रा जाबायलै नङा माथो नोंसो इगनर खालामो नोंसो माथो सोरबा हारसा सिख्लाजों रायलायबाय थायोनो नोंनि खोथा गासैखौबो मिन्थिजोबखाबाय आं नों आंखौ मोजां मोनाबाबो जासिगोन आंबो बेखौनो सानदोंलै जों सानैनि मोजां मोनलायनाया जाफुंनाया गोब्राबसै होननानै नोंलाय आंखौ गारनो मोनगौबा जाखादोंमोन आंखौल' दाय होनाङाब्रा नोंबोथ' आंखौ गारनो मोनगौबा जाखादोंब्रा नों आंखौल' मानो गोरोन्थि बुजिनानै दाय होगासिनो जेबो नङा ब्रेकआप खालामनोसैबालाय खालामनोसै दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया बाय बाखि खबरफोरा मोजांबा मोजाङालाय मोजांमोन दा नोंथाङासो जौ गलानि थाखाय लाइसेन्सखौ मोजाङै सिगनेचार खालामनानै होयोबा आरो मोजांसिन जाबावगोन एसेबां फैसा नांगौ होगोन आं जौ गला दखाननि थाखायथ' आं सिगनेचार होनो हायो नाथाय जेबो नाथाय गैया बेसेबां फैसा नांगौ आं होजोबगोन जायखिजाया जौ गलानि थाखायल' सिगनेचारखौ होनानै होदो फिसाला उन्दैनि नामाव खालामनानै होनोसै आं फिसालायालाय साबैसेथो नोंना ओरैनोथ' आंनि असे फिसाफोरा 3 नाथाय गिबि हिनजावनि फिसाफोरखौ लायोबा 7 जायो माथो बुरजायानो होमबा बेनिखायनो साफ्रोमबो फिसाफोरनो एसे मोजाङैनो प्रपार्टि खालामना होनो सानदों आं बेनिखायनो जौ गलाखौ खुलिना होनो सानदों आं नोंल' सिगनेचारखौ खालामनानै होथारदो बेसेबां रां नांगौ होजोबगोन आं दे सिगनेचारखौ आंनि अफिसाव लांफैबानो जाबाय जागोन दे आं गाबोननो नोंनि अफिसाव थांगोन आरो आंनि खावलायनायाव नैबेसिम फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जेबो नङा होमबालाय आं फैसाखौ दिनैनो हरखानोसै नामा लोगोआव आं फैसा लानानै फैखादों गोमबोर ओरै फैलाय Yes, madam. मिस्टार सरगियारि Yes, madam. बे सुटकेसखौ लानानै गारियाव दोनै थां Okay, madam. बे 50 लाख रांखौ आंनिफ्राय मोनसे फिसा गिफ्ट होननानै साननानै लादो जागोन दे नोंल' गाबोन अफिसाव फैबानो जाबाय गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ लानानै दे जागोन साहाया लोंदो माबाफोर जाबावनोबा अर्डार खालामबावनोसै नांला दे
नोंसानि न'खरावलाय सोर सोरथो दं? फिसाला 2 दङ, बिहामजो 1 दं, फिसौ 2 दं। फिसाजो 1 दङमोन हाबा हरबाय। होमबा गासिबो हाबा जाजोब्बाय? गैया, फिसाला 1 दंबावो हाबा जानो। मोजाङानो दे। आंनाथ' थफिराम फिसायाल' हाबा जादों। माखासेयाथ' हाबाखौनो जायाखै। बहाबाफोर मोजां खान्दानि बिहामजो मोननायमोनब्ला बा होसिगौ आङो। गैया, मालाय गावबागाव गोसो थोनानैसो दंखुमायो। दानि जुगनि फिसाफोरा बिदिनो, जों लुबैनाय बायदि खामानिखौनो मावा। आंनिबो फिसालाया गावनि फसननि हिनजावसो लानानै फैदों। आंनि फिसालायाबो बेखौनो खालामनो नागिरगासिनो। बबेबा गोरिब गुन्द्रानि न'खरनि फिसाखौसो गोसो थोनो नागिरगासिनो। नाथाय आं बेखौ मालाबाबो जानो होआ। दे, बेफोरखौ उनाव रायलायसिगोन। साहाया लोंदो। दे, नोंबो साहाया लोंदो। खरानोथ' नोंना थिग गैमारगौना गैमारा? मानो गथ' लानानै फैखो नोंलाय? जाय जायगानिफ्राय लानानै फैदोंमोन बे जायगायाव दोनहैफिन। जागोन दे, आं दोनहैफिनगोन। नोंखौ फाग्ला फाथ'गाव दोनहैयाबा जाला। हिनजावनि खोथाबो खोनासंनांगौ। गावनि खोथाल' लाबा जाया। बुरबक। मा एसे रायबाय थायोब्रा बिफायालाय? बादालिया खोनाबा मा साननांगौ जाखो? बादालिया आंखौ सानगोनसो माथो रायजाबाय थायो बिफाजोंनो होननानै। आंखौ बयनिबो सिगाङाव राय, नाथाय बादालिनि सिगाङाव नङा। मालाबा बे बोरायखौ गोगोमैनो रायगोन आं। थफिराम, सोर बोरायखौ रायनो ओंखारखो? माबालै, सासे बोराया आंखौ माला बिफा जागोन सोंनायनि रागा जोंदों आं। मानसिफोरनालाय बिदिनोसै, माला बिफा जागोन माला हाबा जागोन बेल'सै। ओमफ्राय माथो लाखो बेगावलाय? नैबे सुटकेसाव फैसा दङ। गाबोनो दुरलाइ MLA नो हैनांगौ। बापावै, मानोबा? बे एलबार्टनि थाखाय वाइन शप खुलिना होनो नागिरदों आं। आच्छा। बेनि थाखायनो फैसा हरबावनांगौ। खावसे होबोखाबाय। अब्लाबो खामानिया जाबावथों होननानै एसे बारा हरनो नागिरदों आं फैसाखौ। बापावै। बेंकनिफ्राय बख'ना लाना फैबाय आं। गाबोन आंजों थफाबानो जाबाय दे। जागोन दे। बापावै, एलबार्टनो वाइन शप होलायथारनोसै होमबा। आंलाय माथो बुंबावनो मालायनि बिजनेसखौलाय। माथो न'आ मोजांथारलाय। न'आव हाबनानै थाखानि र'। दा सोरबाफोर उन्दुलांबाथाय आलमारियाव मा दं मा गैया नागिरखुमानोसै। रायजोफोर, सिखाव खावनो फैदों आं, सिखाव। आं जानला मानला मानसिनाव सिखाव खावा। ओरैबायदि न'खरावसो सिखाव हाबो आं, जायनाव फैसा 1 लाख गोमाबाबो जेबो लुकसान जाया। मार्था, मायै, माथो खालामबाय थादों कम्पिउटारावलाय? एग्जामनि लाहार फाहार खालामगासिनो। दे, खालामबाय था। नै, बे बेगखौ बेयाव दोनथ'नि आं। मा दङ बे बेगाव? फैसा दङ। गाबोन मोनसे खामानियाव हैथारनांगौ। बे बिसिनायाव दोनथ'नि आङो। दुगैहैनि आं। अके। सोरलाय बे माथो सिख्लाया साइसथार। ओमफ्राय बे बेगावबा मा दङब्रा? फैसा बेगसो नामा? बैसां सिङाव हाबना थानि र'। फैसा मोदोमदों माथो। बे बेगखौ लानानै थांखानोसै आं। सोरबा फैदों नामा? आयै, माथो आयाबो गैया। सोरबा फैनाय बायदि मोनलायलायदों बेखौनो आंहा। बे बेगावथ' फैसा दंथारोलाय। बेंकनिफ्राय गोदान दिहुनना लाबोथारदों बे फैसाखौ। खावना लांनोसै आं। दानो लांखाबालाय माथो जागोनलाय? दानो लानानै थांनोसैलै। दाहायबा मोननाय नङा। मार्था, बोरो फैसा बेगा? आं मा मिन्थिगौ, नोंसो दोनदों। आयो, बेवहायनो दोनलांथारदों आं फैसाखौ। बोरो फैसाया? आं मिन्थिया। बिमाजों गेलेबाय थानाङा। फैसाखौ बहा दोनखुमादों? आं मिन्थिया होनदों। आं मोजाङैनो सोंदों फैसाया बहा दङ। आं मिन्थिया होनदों। मोनथिया? आं दसे बाथरुमाव हाबहैनायावनो फैसाया गोमाना थाबाय नामा? बेवहायनो दोनथारदों आं फैसा बेगखौ। आं मिन्थिया, नों मानो बुजिया? आं मिन्थिया होनदोंना? आइयाव, मिन्थिया? दसेनो फैसा बहा गोमानांगौ जाखो? ओइ बिफा, मोजाङै खोन्था, नङाबा लावथिया गाज्रियैनो बाखो जासिगोन। गाबोन मोनसे खामानियाव आंहा बे फैसाखौ हैथारनांगौ। फैसाया खोन्था, नङाबा बहा दोनदों सुटकेसा? नङाबा बिगुरा बेरलाब जासिगोन। आं मिन्थिया होनदों, मानो बुजिया? आं मिन्थियाबा सोर मिन्थिनो? लाब्रा नायग्राफोरासो मिथिगोन।